अच्छा बारु थाइबानि लारु होमबा बमब्रमाया न'आव फैनानै थांखांबाय। दहाय फैदोंमोननो गुमैया आं लोगो मोनासै। अच्छा दे जेबो साननाङा आं गासैखौबो थिक खालामजोबगोन। नैबे अमा राजाया सानैखौबो मोजाङै बुजायगोन बमब्रखौबो आरो दाउस्रि देलायखौबो। माथो बुंबावनो फिसाला बिहामजोनि गेजेराव हाबनानै जेबोबो बुंनो हाया। आंलाय माथो बुंबावनो। नों जेबो बुंनाङा आयं आं दं मा बुंनांगौ मा बुजायनांगौ गासैबो बुजायजोबगोन आं। अमा फिसा नोंसो हासिगोन फिसा। नैबे अमा राजा थानायाव नों जेबो टेनसनखौनो लानाङा। आं दाउस्रि देलायखौबो बुजायगोन बमब्रखौबो मोजाङैनो बुजायगोन। माथो फैबायानो मानसिया। बमब्र नोंखौ मोजाङै मोजां थाबायनाय नुनानै गोसोखौ मोजां मोनबायलै। जिराय। नाङा दे नोंनो जिराय। अच्छा बारु थाइबानि लारु माबोरै मोनदों दा देहाखौ? देहाखौथ' मोजाङानो मोनदों नाथाय दाउस्रि देलायखौसो लोगो हमनो मोनासै आं। माथो होनदों बिहामजोआलाय मालाय आंखौ लोगो हमानो। रागा जोंदोंलै बियो नोंखौ रागा जोंनायावलाय बिदिनो होनखागोन। लोगो हमा होनबानो लोगो हमा बे खोथा नङाब्रा। आरो नों टेनसन लानाङा आं असिखौ फन खालामखाबाय। थाबैनो दाउस्रि देलायखौ हगार हरखासिगोन बियो। नाथाय दाउस्रि देलाया गावनो फैनो गोसो गैयानो। नों जुदि केस होनायखौ लाफिनबायबालाय जेबो खालामाब्रा दाउस्रि देलायखौ। आं केसखौनो होखायाखै। होमबाबो नोंखौ गेव सुनाय हिसाबै पुलिसाथ' एटेम्प्ट मार्डारनि थाखाय बेखौ हमखागोन ना। बेनिखायनोथ' आङो दायखौ लाफिननो नागिरदोंमोन। मालाय गावहानो गोसो गैयाबा मा खालामबावनो आं दा। अब्लाबो आं नाजाबाय थागोन दाउस्रि देलायखौ लाबोफिननो। दे नोंजों आंहा बिराद गिदिर बाथ्रा दं रायलायनो हागोन ना? फै हायोबा आंनि गारियाव। जागोन दे। आफां थांलाय साहा फुदुंना लायना फैलाय। आं दिनै साहा फुदुंनो बादों। सावगालिखौ थिनै थां। मा जालायखो? ना माबाफोर जालायबाय आंहा? आंथ' नोंखौ जेबोखौनो बुङाखै। बुङाबाबो हमनो हायोना आं नोंखौ। ना आंहा माबाफोर गोरोन्थि मावलायबाय? आं मोनथिनायावथ' आंथ' जेबो गोरोन्थि मावाखैलै। बुं मा जादों? जेबो जायाखैहाय माखौ सोंबाय थादों? होमबालाय माथो आंखौ सिरि सिरि नायखोमाबाय थादोंब्रा। माबाफोर गोरोन्थि नुलायबाय नामा? बुंलाय आं जेबो गाज्रि मोना। जेबो सानाखैहाय आं हारसिंनो टेनसन जालाबायदों। बुंलाय मा जादों आं गाज्रि मोनाना? नंगौ। औ आं गाज्रि मोनाब्रा नोंल' बुंलाय। बे थङालिजों दारायलाय। हा सोर थङालि जालायखोब्रा? आब' गुमै। मा जालायखो बिबोनां? गुमै आंनि मबाइला माबा फाख्रा सिख्रा जाजोब्बायहाय। अन्नानै आंनि मबाइलखौ नायनानै होलाय। मा फाख्रा सिख्रा जालायखो नोंनि मबाइलालाय? मिथिया माबा जायख्लं गाबनि बायदि कालार ओंखारजोब्बाय गोसोम गोफा गुफुर गोथां फाख्रा सिख्रा बायदि। आच्छा। डिसप्लेया गाज्रि जाबाय खोमा। नायनानै होलाय गुमै। नायदो। आच्छा दे। आच्छा माथो डिसप्लेयानो गाज्रि जाबाय। मा खालामदोंमोन नोंलाय? गोजाम जाबायना गुमै। बेनिखायनो डिसप्लेया गाज्रि जाबाय। हायोबा आंनो गोदान गंसे बायनानै लाय। जेबो गोदान मबाइल बाया बे गोजामखौनो फाहामनानै लानोबाला। खोनाबाय गालि? नांखागौ आंनो गोदान मबाइलखौनो नांगौ। बबेनि गोदान मबाइल नांगौ जालायखो नोंनोलाय? जेब्लाबो मबाइलानो गाज्रि जाबाय थायो बेना। नङा माथो आंनि मबाइला गोबाव जाखाबायमोन। गावनाव बिबा मबाइलखौनो होआ आंनो। मानोलाय नङैनो मबाइल नांबाय थागौ? मा खालामो नोंलाय मबाइलावलाय? नङैनो रिल्स नायबाय थागोन, मालायनि भिडिअ बानायनायफोरखौ नायबाय थागोन, फिल्म नायबाय थागोन, खिनाय हासुनाय माने मबाइल लांगोन। सानसे मबाइल नायबालाय मबाइला गाज्रि जाखागोनथ'। गैया मबाइल गैया। आं नोंनाव बियाखैना आंहा गुमैनावसो बिदों। हेल' गुमै आंनो मबाइल गंसे गोदान बायना होदो। प्लिज गुमै। मोना होनदोंना गालि? आंनि गोजाम गंसे मबाइल दं बेखौ लाबानो जाबाय। खोनाबाय नोंसा आब'आ मा होनदों? गोजाम मबाइल दंनो। माखौबा नारजि बुदां। बियो जेखौ बियो बेखौनो दाहोथार मिथिबाय। माथो जानोब्रा गोबावजों खेबसे बिबनांनो बुस्थु होनायालाय। आं होनदोंना होआ आंनि गोजाम मबाइलखौनो लाथों। बेवहाय दिनै मोनसे होदाव गाबोन मोनसे होदाव बिजाबाय थानो। ओरैनोबा मानसियानो थङालि बाङालिथार। बेनि सायाव गुमै होननानै बुंबानो गलि नाङा मिथिबाय। आं बेखौनो बुंदोंमोन थङालिजों रायलायनाङा होननानै। हारसिं थाबाथाय नोंसोर सानैखौ रायलायनाय नुनो मोननाय नङा। मानसिजों मानसि रायलायाबालाय बोरै जानांगौ जाखोब्रा? आं बिगुमै बिबनांफोरखौ रायलायजानो बायो। एसे एनै रायलायनाया बेलेग। खाथि थानानै मोदोम नांजोब रायलायबाथाय आरो नायनो बाखायो। आरो हारसिं रायलायखुमाबाथ' आं सैखाला। बेनि सायाव सासेया थङालिखा बेनि सायाव नोंबोथ' खम दुगा नङा सिं निमखिसो नोंबो। मा राव बेलाय गोदान राव मा निमखि बेलाय? निमखियानो नोंबो। आं बुंखायो बिबनांजों दा रायलाय। आंबो बिगुमै जानायफोरजों बांद्राय रायलायखाया। बिसोर आंखौ एदावनो नागिरबानो आं बिसोरखौ रायखायो थिगसे। एसेबां बिगुमै सोमोन्दो लिंजानाय दं आंजों रावबो नायनो हाखाया आंखौ। मानि थाखाय? बिसोरजों एदाव जाया नालाय। एदाव जाबालाय खोब मोजां मोनसिगौ आरो आंखौ। एदाव जायैखायनो खुगा गाज्रिथार खुगा रांखिनिथार होनबाय थायो आंखौ। गावसोरजों एदाव जाबा जि मोजां मोनगोन आरो। बेनिखायनो आं नोंखौ होनखादों बिबनांजों बांद्राय गुलि दारायलाय। नङाबा दाउस्रि देलायखौ मिथिखायो दा मा खालामदों बियो? मा गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा। गावनि बिनानावजोंबो बिदि सानो नालै। मा जालायखो गालि? आंनि मबाइलखौ बानायनानै होदो बाल गुमै। नङाबा आइफन गंसेखौनो बायनानै होदो। बिगुमैफोरा बिबोनांखौ अनखायोना गुमै।
आसोलाव नायल' जाल' बिगुमाया अनाबा सोर अननांगौ जाखो? नों आब'खौनो गियो, आब'खौ गिनानै आंनो जेबो होआ होनदों। मानो गिनांगौ जाखो नोंबोखौलाय? मालाय गुमै आंनो आइफन मोनसे होदो। नों जुदि आंनो आइफन होआ होमबा नों आब'खौ गिखायो। थोद गियालै। होमबालाय आंनो आइफन मोनसे होदो गुमै। जागोन दे होगोन। अके गुमै। आच्छा आइफन होनो? आंनोलाय माथो जेबोखौनो होआ नोंलाय? बिबोनांनो बाप्पा। बिबोनांनो बुस्थु होनोबा बा आथिं थोंसेजों मोसालायबावनो आरोना बेना लेंग्रा लेंग्रानो। बिदि नामा? एखे लावा लावा थिखिवा। आंनि हिन्जावना खुगायानो बारा। बारासो होननानै लालायबाय। एखे लावा लावा थिखिवा। मालाय सोमसोरखौ गोसो थोथारो आमथा आमथा। थोद गोदाव सोराव। गोदाव सोरावसो बुंदोंना। देलाय आंखौल' बम्ब्र बायदि थगायलाय। मा खालामगोन आंसो मिन्थिसिगौ आरो। मिन्थियाखैबा। बे बानलु बेदाङा न'आव फैया सप्तासेसो जाबायना। जानुवारिनि हेपि निउ इयार पार्टि, मागोनि पार्टियानो जोबाखै नामा बेना? दिनै फैथोलाय बिगुरखौनो बिसिजोबगोन आं बेखौ। बहा गोमा गोमा थाहैग्रा जादों बियो? न'आवनो थाथेरला मानसियानो। दोखो दोखो दाननांगौ र' बेखौ दिनै। ओइ पुलिस सिख्ला, नों आंखौ बबे जेलाव दोनहरदोहाय? बे जेल सिंनिफ्राय आं बाहेरायाव थांनो गोसो गैला, मिथिबायना? नाथाय नोंनि हौवाया नोंखौ लांनो फैबाय। नोंनि गासिबो दायफोरखौ निमाहा होबाय। इसोर, आंखौ निमाहा होग्रा? गाव दाय मावग्रा ओमफ्राय आंखौसो उल्था निमाहा होग्रा। नांगौबा आं बे जेलावनो थागोन। जेबो बेनि फोथायखेबस मोखांखौ आं नाहैया। नाथाय नोङो जेलाव थानानैलाय माथो खालामनो हाबावनो? नों बाहेरायाव ओंखारनानैसो मोजां खामानिफोरखौ मावनो हागोन। गावनि फिसानि खोथाखौ सान, हौवानि खोथा सानाबाबो। जेलाव थानानै जेबो जानाय नङा। नोंनि हौवाया दाय मावदों, नोंलाय मानो साजाखौ लाबाय थानो? आरो मोनसे खोथा, आयेनखौ मालाबाबो आखायाव दाला। हाजारखि गुबुना दाय मावा मानो बेखौ डाइरेक्ट बुथारनो जोंहा रावहाबो मोन्थाय गैया। ओइ पुलिस सिख्ला, आंखौ बांद्राय लेक्सार होबाय थानाङा, मिथिबायना? आं आंनि हौवाखौ फोथायखेबस खालामनायखायसो बे बेगाजों बेयाव उसुदों दा। बेनिखायनो आंखौ बांद्राय लेक्सार होबाय थानाङा। थांदो। बयफ्रेन्डफोर दङबा बयफ्रेन्डफोरजों रायलायहैदो। आरो नों साननाङा नोंनि बयफ्रेन्डआ नोंखौ थगाया होननानै। नों पुलिस जाखो मा जाखो नोंखौबो थगायगोन, मिथिबाय? बेनिखायनो रावखौबो फोथायनाङा। थां। बयफ्रेन्डफोरजों रायलायहैदो। सोरबा सिख्लाफोरजों लाइन मारिहैदोंसो खोमा। थां एसे खबर लाहैदो। आंखौ गियान होनो फैग्रा। रावनिबो गियान होनायखौ लाया आं। आच्छा बारु थाइबानि लारु बम्ब्र माबोरै मोनदोंलै सालथे? थोद मानि सालथे बेलाय? गोसो जादोंलै होनलाबायनो। आच्छा बारु थाइबानि लारु माबोरै मोनदों देहाखौ दा? देहाखौ बादो, दाउस्रि देलायखौ थाबैनो लाबोनायनि बेबस्थाखौ खालाम। नैबे अमा राजाया जेब्ला नोंनि लोगो जाबाय अब्ला नों टेनसनखौनो लानांला। आं गासैखौबो खालामनानै होगोन ना। दाउस्रि देलाया गावनि दायखौल' सिमान जाबाय थायोब्ला बोरै लाबोनांगौ जाखो? आं ओरैनो एमएलए अमा राजा जादों नामाब्रा? नोंथ' एमएलए नङाना दा? जागोनब्रा जागोन, गासैखौबो खालामजोबगोन। दा दाउस्रि देलायखौ लाबोनानै नोंजों आरो दाउस्रि देलायजों मोजां बुजायहोनोसै आं सानैखौबो। सोरखौ? आंनो बुजायगोन नांगौ जायोबा, नङा होमबा? आं हले दाउस्रि देलायखौ नुनानै बिराद गिबायलै बम्ब्र। हरावबो मोजाङै उन्दुनो हाला जाबाय। बिबार बारियाव थांनानैसो गोसोफोरखौ थाजिम खालामग्रा जाबाय आं। बेनिखायनो आं दा पन्डित सासेसो हमबाय आं। माबा मोनसे मोजां बुस्थु गाननांसिगोन आं, जाहाथे आं हांग्रि मोन्दिखौ गिगानायनि। हांग्रि मोन्दिखौलाय मानो गिनांगौ जाखो? हांग्रि मोन्दिनाव रागा दंबाबो एसेबां बिदि नङाना बियो। आं दाउस्रि देलायखौ एसेबां ग्राब रागा जोंगोन सानाखैमोनलै। नों मा सानो बम्ब्र? जों हाबा जाखांनानैबाबो मालाय हिनजावखौ गोसो थोयोबा बिनि साजाखौ लानो थाखाय जोंबो थियारि जाखानांगोन ना, नङा होमबा? आंबो बेलेग सिख्ला गोसो थोयो, नोंबो बेलेग सिख्ला गोसो थोबाय, साजाखौ मोनबाय, बास। दा सिखाव बुद्धिखौ मारै खालामनांगौ बेखौसो फोरोंगोन आं नोंनो, मिथिबाय? थोद लाया आङो, फोरोंनाङाबो आंनो। नैबे अमा राजाजों थाबाय थाब्ला गासिबो थिग जाजोबगोन, मिथिबाय? दाउस्रि देलायखौबो आं लाबोगोन ना, नों बेखौ टेनसन लानाङा। दे पुलिस स्टेशनसिम माबा लानानै थां। आच्छा बारु थाइबानि लारु। आदा जायख्लं, आंखौ मानो लिंहरदोंमोन? ओमफ्राय नों लिंहरनायखौ आं मोजांबो मोनदों। आच्छा बे नेवला होननाया सोर? आं बेखौ सिनायानो। बियो आंखौ एदावलाबाय थायो। दे बेफोर जेबो नङा। खायसे मानसिफ्रा मानसि एदावनाबो मोजां मोनो। ओमफ्राय नोंखौ लिंहरनायनि जाहोनानो जाबाय नों आंखौ मोजां मोनोनो माथो। औ, गोसो थोयो आं नोंखौ। नाथाय आंथ' नोंखौ बिनानाव नोजोरैसो नायो। मानो होनोब्ला नों आंनि लोगो एमाव राजानि बिनानाव। बिदि हिसाबै नों आंनि बिनानाव जायो। बेफोरखौनो सानबाय थायो नामा? गासैखौबो बिदा बिनानाव सानजोबा बोरै जानो दे? नाथाय आं नोंखौ जि गोसो थोखायो। जेब्ला नों जोंहा न'आव थांदों अब्लानिफ्रायनो आं नोंखौ मोजां मोनदों। मा मुं मोनलाय नोंना? अफ्रि रानि। अन्नानै आंखौ हांगारिबो बुङो। आच्छा हांगारि बिनानाव, नों दुखु मोननाङा। आं नोंखौ लिंहरनायनि जाहोना जाबाय नों जेखौ सानदों बेखौ गारदो। आं नोंखौ बिनानाव नोजोरैसो नायो, मिथिबाय? आंखौ गोसोम होननानै बासिदों नों? बासियाखै। मानो गोसोम होननानै बासिनांगौ जाखो? खोथाया जाहैबाय नों आंनि लोगोनि बिनानाव। लोगोनि बिनानाव जाखो मा जाखो? आंथ' नोंखौ
नाथाय आं नोंखौ गोसो थोआ नों आंनि जेब्लाबो बिनानावसो जानानै थागोन थ' दिनैनिफ्राय बेफोरबायदि साननायखौ गारदो दै आरो फरायनायाव मोजाङै गोसो हो बाय हांगारि बिनानाव टेक केयार आंखौ बिदि बुंथारबाय आरो नों आंखौ नेवसिथारबाय आरो नों आंखौ आदानि लोगो होननानै बासिख्लादों आरो ना आं गोसोमखाय हांगारि बिनानाव नों गुफुर जाबाबो आं नोंखौ गनायनो हाखानाय नङामोन मानो होनोब्ला नों आंनि बिनानाव बायदिसो आंहाबो नों बायदि बिनानाव दं थ' बेफोरखौ सानबाय थानाङा आफानो खिन्थानांगोन आं नोंखौ आंखौ बासिनाया आफानो खोन्थागोन आं मानो दुखु जादों मानो गाबदों नोंनोलाय मानो नांगौ आंहाबा मा जादों जेबो साननांगौ गैया आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ बोजबनानै लागोन ना नुबाय गुफुर मानसिफोरा माबायदि रेजेक्ट खालामो गोसोमफोरखौ बेनिखायनो नोंबो गोसोम आंबो गोसोम सानैजों रंजालायगोन नोंल' आंखौ मोजां मोन मिथिबाय आं नोंखौ बिराद खुसियै दोनगोन आंखौ मोखां गाज्रिखायनो गुफुर गुफुर सेंग्राफोरा हिन्जाव हिन्जावफोरा बासियो नाथाय आं महर मोजांखौसो लागोन महर मोजां लायो नामा आंखौ लाब्ला आंखौ जाय नोंखौ गोसो थोयो बेखौसो लानांगौलै नों जायखौ गोसो थोयो बेखौ लानाङा होमबालाय नों आंखौ मानो लायो आंथ' नोंखौ गोसो थोआना नाथाय आंहा फोथायनाय दं नोंहा सानसेबाबो आंखौ गोसो थोगोन एसेबां फोथायनाय दं नोंहा आंदि नोंखौ गोसो मोननानै बासियो थिंखि उदै बुङो नों जेबो गाज्रि मोना आं गोजों होनजानायफोरखौ आं जेबो मोना मालायफोरा होनबासो खुगाखौनो जोख्लेबजोबगोन आं नाथाय नोंनि होननायखौ जेबो मोना नों जेबो बुङा मानो आंहा दुखु जादों आदा जाय समाव आंखौ रेजेक्ट खालामनानै थांबाय नाथाय आं दङ ना आं नोंखौ खुसियाव दोनगोन जोंहानि न'आव जेबो गैया मा जाखो थास' बिलाइनि न' बानायनानैबाबो नोंखौ रानि बायदि दोनगोन नोंथां आंखौ जि गोसोथोयो ओमफ्राय नोंसोर न'आ माबायदि देखायहैनो हागोन नामा मानो हाया जानो थौ दिनैनो देखायहैगोन आं नोंखौ नोंसोर गामिया जों गामि खाथिबाबो नोंसोर न'खौनो सिनाया आङो थौ नाहायनि थौ आंबो देखायथारगोन दिनै आंनि सनानि न'खौ थौ होमबा आच्छा बारु थाइबानि लारु आंनि उन उन फै